बापावै अमा राजा मासे सिन्थाथा सिन्था जायाखैलै आं माबा मोनसे सानदोंसो मा साननायखोब्रा नोंलाय माबालै हाफांखौ हौवा नायनो फैगोननो गाबोन बापावै सोर नायनो फैगोनलै हाफांखौलाय जानोथ'लै सोर खर' गाज्रिया हाफां बायदिखौ नायनो फैहांदोंथाय आंबो बारा मोजां मिन्थिया नाथाय सरखारि साख्रि दङनो बेखौल' मिन्थियो नोंलाय माथो खालामनो सानखो दालाय आं खोनानाय बायदिब्लाथ' नोंसोर सानैयाथ' ब्रेकआप जाबायसोनो जाबाय जानायालाय आच्छा मा मेगन सादों नामालै अमा राजा हाफाङा हाबा जासिगोनखाय मा खर'नि थाखाय मेगन सानांगौ जाखो आंलाय मालाय हाबा जागोन आंलाय मा दरखार नांजादों आंलाय माथो बुंबावनोब्रा जेबो बुंनाङा सिरि सिरि था थोद माब्रै सिरि सिरि थानांगौ जाखोब्रा आं बन्थ' मुरा नङाना सिरि सिरि थानो जायखिजाया हाफाङा नोंखौ बेफोरबायदि गारनानै थांनाया मोजां जाथारदों जानो ब्रेकआप जाखानायालाय माथोबाव दा हौवायानोथ' सोरमार बेना बेखौसो एसे मिथिनो लुगैदों सोरबायदि खर' गाज्रिया बे हाफांखौ नायनो फैदों बेखौसो मिथिनो लुगैदों आं मिथियालै मालाय गामिनि सिख्लाफोरखौ सोर नायनो फैदों सोर नायनो थादों जेबो मिथिया अबेसे सोमस्रिनाव सोंबा मोनगोन नाथाय आं सोंनो बादोंना देलाय देलाय सोंलाय सोमस्रिया मिथियोबो जानो हागौ हैद सोङालै आं सोंब्रा सों आच्छा दे एसे मोजाङै बुं होमबासो सोंगोन आं देब्रा थफिराम सोमस्रिनाव सोंहरलाय एसे गुरै रावै बुंबावब्रा देब्रा थफिराम एसे मोजाङै सोंहरलाय हाफांनि जानो गोनां हौवाया सोर दासो जादों अ हेलौ सोमस्रि मा खालामदोंलै हैद मा खालामदोंखौ उनाव सोंब्रा आच्छा आच्छा दासो ओंखाम जादों मा ओंख्रि हैद उनाव सोंब्रा बेफोरखौ मेन टपिकखौ सोंमोन मेन टपिकखौ आच्छा आच्छा नोंनाथ' एगजाम सोलिगासिनो दङलै माब्रै जाखो नोंनि एगजामा दे मोजाङै होबानो जाबाय एगजामखौ ओइ नोंखौ मा सोंनो खोन्थादों मा रायलायहरदोंलै नों मालाय फरायदोंनोलै बेनिखायनो आं जेबो खोथा सोंनो लुगैयासै आरे भाई फरायनाया फरायनाय जाबाय थागोनब्रा नों फंसेल' खोथाखौनो सोंनो बाबाय आरो धोद मालाय फरायनोसै होननानै दोनबायबालाय माथो खालामनोब्रा नों एथ'बां मिथिनो लुगैदोंबा गावनो फन खालामनानै सोंहरदोब्रा हाफांनाव धोद साला मोनसेबो फिसा खामानि मावना होनो रोङा ओइ आंखौ जानला माला बुंनो हालै अमा राजा नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ हाबा जानो नागिरदों आंनि सिगाङाव रागा जोंनाङाब्रा ओइ दाउसि देलाय बहा थांनो नागिरदोंलै आं दा नारजि बुदांखौ लोगो हमहैनो नागिरदों आइला दाना देन्जार लोगो हमलायो नामाब्रा हामाथि मैया लोगो हमलायनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमानो थोआसै बेनिखायनो दिनै लोगो हमलायफिननो नागिरबाय आयो बापावै गोसो थोलायनाया मालाय कनफार्म जामारबाय नामाब्रा हामाथि आंजोंनो हायो आरो अके बाय आंहा लेट जागोन ओइ रथ'लाय बे हाफाङा हौवा गोदान नायनो फैगोननो माथो हाफांखौ गाबोन अबेनिलाय हौवाया मा मावो आयौ बाला मा होनखो हाफांखौ हौवा गोदान नायनो फैसिगोन आयौ बाला माला सोर हौवाया मा साख्रि मावो बबेनि नायनो मोजां नंगौना नङा बोरायना सेंग्रा आंसो नोंनाव सोंदों ना नोंसो आंनाव सोंफिनदों आं मिथिमाराबाय हाफाङाथ' नोंनिसो एक्स गार्लफ्रेन्ड नोंथ' मिथिनांगौ मा राजा बुंलाय सोर हौवाया मा साख्रि मावो मा खामानि मावो सरकारि ना प्राइभेट देलाय खोन्थालाय आं गावनो मिन्थिया नोंसो आंनाव सोंबाय थाबाय नोंखौसो लोगोखाय मिन्थि सानदों आं लोगोबाबो आंनो खोन्थायासै आयौ बाला मामोनलै बियो आंबो बुजियासैलै मामोनथाय माबा गावनाव हाफांनि सोमोन्दै सोंबाय गावहासो दुखु जानानै थांबाय माब्रै गोसो थोखोलै बे नारजि बुदाङा बे दाउस्रि देलायखौ आंबो एसे दाउटसो जायोलै मुलिफोरसो होनानै लादों नामाब्रा माब्रै एसेबां थङालि सिख्लाखौ गोसो थोखोबायलाय मोजाङै बुजायहैनांसिगोन नारजि बुदांखौ सानसे सम लाना बिनि सिगां हाफांनि हौवाया सोर बेखौ नायग्रोनि आङो जुदि हौवाया गाज्रिबा जौ फाग्लाबा रागा खराबा सिरियाल किलारबा हाफाङा मा जानांगौ जाखो बापावै नों हाफांनि खोथा इसेबां सानाबाबो साननांगौ जायोलै दानि जुगाव जानला मानला मानसिजों हाबा जाजायाना हाफांखौ आं नायनो बायोबाबो हाफाङा आंनि एक्स गार्लफ्रेन्डब्रा बेनिखायनो जानला मानला मानसिजों थांजानो बायोब्रा अबेसे बेबो नंगौ जियानो जादोला नों मा खालामो खालामबाय था आं थांनोसै धोद साला आंलाय माखौ रागा जोंनो ओंखारदोंब्रा हाफाङासो हौवाजों नायजागोन हाबा जानो नागिरदों आंहालाय माखौ रागा जोंबाय थादों ओइ मा खालामदों मा मानोसो जाबायलै बमब्रुआसो मिन्थिगोन नामाब्रा बमब्रुनाव सोंनाय नायनांसिगोन र बमब्रुनि न'आव थांनि मा जाखो दाउस्रि देलाय आयौ बाला हाफाङा हौवा नायनो फैसिगोननो आंनो खोन्थालायथाराबा आयौ बाला आं एसेबां मोजां लोगो होननानै सानोमोन आंनो खोन्थालायबावा आयौ गावनि हौवाखौसो खावनो गिखोना माखो माथो आंनि बयफ्रेन्डआनो एसेबां मोजां सोरमोनलाय नोंना बयफ्रेन्डआ नोंखौ एदावदोंसोलै आं दाउस्रि देलाय बे हाफाङालाय आंनोलाय मानो खोन्थायासै दे नारजि बुदां आंथ' बिनि इसेबां मोजां लोगोमोन ना आंनोथ' खोन्थाजायोना गावखौ सोरबा नायनो फैदों बे खोथाखौ आंनो मानो खोन्थायासै नों फन खालामनानै सोंहरफिनबानो जाबायना मानो खोन्थायाखै माथो गावहाबो हाबा जानो गोसो गैया खोमा न'खरनि मानसिफोरासो हाबा खालामना होनो नागिरदोंदां नङा माथि बे हाफांगालिखौ न'खरनि मानसिफोरा जानला माला हरा माथि बिमा लांखिनिखौ बियो आंखौ गावनि हौवाखौ गोसो थोजानो गिदोंबाल नोंखौ मानसिफोरा आंखौ गोसो थोआ सानो मिथिबायना
नार्जि बुदाङा आंखौ प्रप'ज खालामबाय होननानै खोन्थाबाबो मानसिफोरा मिनियोसो। नों हायोबा फेसबुकआव जों सानैनि फट' होनानै आपल'ड होनो हागोन ना? औ हागोन, नाथाय आं बेफोरबायदि फट' होलु होलाखौ मोजां मोना। मानो दे? जेसेबांनो ससियेल मिडियायाव फट' हगारगोन एसेबांनो दाङाबाजि जागोन, मानसिफोरनि गाज्रि नोजोरबो नांगोन आरो रिलेशनशिपआबो गाज्रि जागोन। नोंनि बे डायलगखौ आं खोनासङा। थाबैनो नोङो जों सानैनि फट'खौ फेसबुकआव हगारदो, ओमफ्राय आंखौ टेग खालामदो, मिथिबाय ना? जागोन दे। होमबा आं सेलफि मोनसे लानि, बे फट'खौ नों होदे। जागोन दे। नार्जि बुदां, आं फट'खौ साफायबायदि आं नोंनो हरनोसै, ओमफ्राय नों फेसबुकआव पस्ट खालामनानै होबानो जाबाय। जागोन दे। फट'खौ नोंनि वाट्सएपआव हरबाय, होनानै लादो नों दाहाय। अके। ओमफ्राय आङो हाफांखौ लोगो हमहैनोसै आरो नांलायहैनोसै। मानो नांलायनांगौ जाखोब्रा? नांलायनाङा। मानोथो गावनि हौवाखौ गोसो थोजानो गिनाय बायदि आंनो खोन्थायाखैमोन बेलाय? थांनानै मोजां सोंहैदोब्रा, मानो नांलायनांगौ जाखो? नांलायनाङा। अके नार्जि बुदां, नों बुंबाय नालाय आं मानिथ'बाय। उनाव रागा जोंलायोबा नांलायफ्लाङोबा आंनि दाय गैया दे। दे, जेबो नङा। खोथाखौल' गोलाव खालामनाङा आरोना, मोजाङै सोंबानो जाबाय। अके नार्जि बुदां। दे, साहाया लोंदो। ओमफ्राय मोनसे खोथा नार्जि बुदां, नों आंखौ गोसो थोमारोना थोफ्लायोबा? मा गोदाव सोराव सोंथि सोंलायखोब्रा? गोदाव सोराव नङाहाय। मानो होनोब्ला नों आंखौ गोसो थोनायखौ आं आसरितसो मोनो। सोरखौबा मेगन साहोनो थाखायसो आंखौ गोसो थोआखैथ'। गावबा गावनि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ जेलेस खालामनायसो। हैद, बिदि जेबो नङा। नंगौ आरो? होमबा नों आंनि थाखाय अख्रांनिफ्राय हाथरखि लायनो हागोन, अखाफोर? अख्रांनिफ्रायथ' अखाफोर हाथरखि लायनो हानाय नङा, नाथाय बुहुमाव मा मोजां बुस्थु दं बेखौ आं होनो हागोन। आयो माला, मा एसे रमान्टिक बाल नोंलाय? बेखौथ' आं मिथिला, नाथाय गोनां समाव नोंहा प्रब्लेम जायोब्ला नोंखौ आं हेफाजाब होनो हागोन। आयो माला, आं लाजिबाय। लाजिनाङा दे, साहाया लोंदो। अके, ओमफ्राय आंखौ हाफांमोननिसिम दोनै थांदे। जागोन दे। आंनि सिमाङा दिनै जाफुंबाय, आंनि गोसोआ खुसिजों आवसाव उसिबाय, रादाय खानाय बादियै जुलि लानो लांफैसिगोन रजेया आंखौ गाबोन। बा खुसिथार माथो आसोला। मावसो देलाय? हाफां, नोंखौलाय माथो सोरबा हौवा नायफैसिगोननो? औथ' आरो, गाबोन नायफैगोन। ओमफ्राय आंनो माला खोन्थागौमोन नोङो, हाबा जाखांबा? आयु, खोन्थानो बावगारथारदोंहाय नोंनो। रावनोबो खोन्थायाखै, मिथिबाय दा? नों रावनोबो खोन्थायाखैबालाय अमा राजालाय बोरै इथि मिथिखो? बे अमा राजा फाग्लाखौ मैया लोगो मोनदोंमोन आं लामायाव, फुंफावमोननाव थांबा। बेवहायनो लोगो मोननानै रायलायलायनाय जादोंमोन आरो ना, रायलायनोथ' होना नांलायलायनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय आंनो माला खोन्थागौमोन नों? आं नोंनो खोन्थाहरनो सानखाथारदोंमोन, ओमफ्राय खुसिजोंनो बावगारथारदों आं। आयौ बाला, खुसिबा बावगारो आरो? है, दाहाय खोन्थाहरखागौमोन आं नोंनो। गाबोन हौवा गोदाना आंखौ नायफैबा नों आंजों थाफानांगोन ना? ओमफ्राय हौवा गोदानालाय मा मावो? मास्टार मावोनो। ओमफ्राय नों दानो हाबा जानोसै आरो? हाबालाय जानो गोसो गैयामोन, ओमफ्राय न'आव थोरसि लथा सिथ्ला माबा माबि सुनो बायो, ओंखायनो जानो गोसो जाबाय। मिन्थिबाय दावसो देलाय? आयौ बाला, बिदिबो जायो आरो? औहाय, बिदिनोथ' सानदों आं। दे होमबालाय नों हाबा जाग्रोदो, बिनि उनाव जोंनो खोन्थादो आरो। औथ' आरो, बेखौनो नोंहा गाज्रि मोनदों। गाज्रि मोननाङा दे, गाबोन फुङाव फैबानो जाबाय। अके। लोगोफोर, गाबोन हाफांखौ हौवा गोदाना नायनो फैगोननो। अब्ला जों गाबोनो नायनोसै हाफांनि हौवा गोदाना माबायदि ना? अके, बाय बाय।